गुड मर्निं लोगोफोर दिनैनि आंनि ओंख्रिफोरा जाहैबाय नै दिनैहाय भिडिअ बानायनोसैलाय आरोना लोगोफोर नै ओंख्रिया जाबाय दालि ओंख्रि रुगासिनो दङ इनिफ्राय नैबेयावहाय आङो भाजि एवनो थाखाय नै उखुन्दै खुलायलायबाय थावा गोगासिनो दङ गोबाय थारमाने इनिफ्राय नैबेखौहाय भाजा एवगोन आरोना लोगोफोर इनिफ्राय नैबेयावहाय दङ नै एम्फौजों इनिफ्राय बिलाहिजों एम्फौ एवहरगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ बयबो इनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो बयबो लाइक होदो लोगोफोर जोंहा मामिया जि गियानिखा नै लेखा फरायबाय थायो बिमायाबो भिडिअ बानायनानै लेखा फोरोंनो सोलाबा इनिफ्राय मालाय हारसिंनो फरायगासिनो दङ नामा जिउ फराय ABCD लिरदों जादों दे बियो नांजाब लिरबाय आरो बियो दे लासैनो जालांगोन दे मोनबायानो आंना नै लोगोफोर खांख्रिंखला इनिफ्राय सबाय बिमा लगायनानै भाजा एवनाया नै जाबाय आरोना इनिफ्राय नै बिथिंजाय दालि ओंख्रि संनायाबो जाबाय नै दुबुनो मोनबाय जाबाय दाना नै बिलाहि आरो एम्फौखौ एवहरनोसै आरोना लोगोफोर इनिफ्राय नै थाव होखाबाय आङो बेखौहाय नङाबा एम्फौखौ एवफ्रामग्रोनानैसो थाव होयोमोन खिन्थु आङो माने मैयानो लाबोनायमोन नालाय नै एसे गेब्ले गेथे दद्र गोजा जाजोबलायबाय नै बिनिखायनो माबायदि जागोनथाय साननानै डाइरेक्ट थावजों एवहरनोसै आरोना आङो गेब्लेला जोबजानो गिनानै एम्फौआ जि गिदिर लद्रखाहाय नै गिदिर जार गोजाथार माबाया अमासो लाबाय एम्फौआ जि मोजांनो अमा बेदर जाबाय थाग्रा नालाय माबा अमा होनफ्लांनो नागिरलायो बिलाहिखौ होनानैसै मोदोमखाबायहाय गोथावनो एम्फौआ मोदोमसोगारदों मोनबाय थाथोंसै दाना बरियानो जि गोथावनो मोनबाय नै लोगोफोर एम्फौजों इनिफ्राय बिलाहि भाजा एवनाया जि गोथाव जाखाबाय आरोना साखिनानै ओरैबायदि टेस्टि जाखादों आरोना लोगोफोर जि गोथाव जाखाबाय नै एम्फौजों बिलाहि बानलु ज्रोम जि मोजां जाखाबायहाय जानांसिगौल' दाना बे जादो माबार जादो नै एम्फौआ जादो जाया जानायलाय गोथावथार केरेलाखौबो जाला एम्फौखौबो आरो जाबावलाय एम्फौखौ
जानोसै लोगोफोर दानिया गोथाव गोथावनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा बयबो दिनैनि आंनि जानाय भिडिअखौ लोगोफोर नैबेयावहाय लादों आङो एम्फौखौ दालि ओंख्रि इनिफ्राय दहायनो खिन्थाजोबखानाय नालाय इनिफ्राय थाइबें गथा हानानै लाबाय आङो लेमनानै बियो जाबाय एम्फौ आं एम्फौखौ लखबना लाखानोसै खुरैयावलाय मानो लाबाय थानो दहाय रानदोंमोन नालाय खुरैयाव हायदोंमोन आं बरिया दालिया गोथाव जादों एम्फौ मिथिगौनोसो नागिरलायबावो खांख्रिखला भाजा बानलु सिब्र एम्फौ लाथा जानोसै नै माथाम लाखाबाय आं जाबायदि मिलौखादों खान्थ'ख्रा जाबाय मोनजाया एसे गोथावानो जि गोथाव जाखादों एम्फौ थाइबें गोथाव मोनदों दिनै दालि ओंख्रिजों एम्फौ भाजा एवनायजों जा बरिया गोसा बानलुआ थाइबेंखौ जि गोथाव मोनो आं बिदि जानो बिराद ओंखाम उखैबायमोन हाब्बाय मगा मगि जानाया माइ लामबाय खारै दाख्लै सावनायखौ साफा खालामबाय खामानि मावबाय फुंनि खामानिखौ स्र' गासिखौबो दुगैस्रां लोबस्रां 11ता जालायबाय आंना ओंखाम जानाया ज्रेम मोनदों दैखौ गुदुंसो लोंदों आङो गरमबाबो एसे गगा मोननाया मोजाङै हामाखै जे थाम्फै फैदों एम्फौआ खान्थ'ख्रा जाजोबना थादों दिनै हरसे दोननायावनो गोरलै गथ' बायदि गोलैखायो आंजों दालिया मालाबा ना गोथाव जायो दिनैना एसे गोथाव मोनदां आरामनो लाथाबनो बे थाम्फैया मानो फैबाय थादों बाल मालायनि ओंखाम जानायाव दिसताब
अमाया गुजुदोंहाय आंना खोनाफैलायदां थङ' थङ'नो हा ना गोरान लाबोनांगोन दाख्लै अखा हानाया थान्दा जादोंनो ज्रेम ज्रेम जि मोजां जाखादों दैया लोंना बानलु थाइसेखौ जाजोब्बाय आंनि बानलु सिब्र' फिसामोन फिसाजाद बिराद गोथाव जादोंहाय एम्फौआ मोदोमदों एवनाया मोजां जादों बरिया बरिया जाखांबाय लोगोफोर जि गोथावनो बरिया जाखाबाय आरोना स्लिमनो जि मोजां जाखाबाय आङो आराम मोनलायबाय हा देहाखौबो जि उखैखाबायमोन आं नङाबा ओंखामखौनो मालाबा बिराद बिदिनो उखैसोगारो आङो ओमफ्राय खामानि मावनायावनो थाब मोनजाला उखैबाबो ओमफ्राय लाहाबबाय थानांगौ जायो आरोना ओमफ्राय दायो जानानै मोजां मोनलायबाय आं बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदों लाइक खालामनानै गालांदो आरोना गोदानै नायनायाथ' साबस्क्राइब खालामनानै गालांदो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्लाथाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय भिडिअखौथ' बयबो लाइक होनानै होदो आरोना अननानै ओमफ्राय होनो गोसो गैयाबा होआबाबो जेबो नङा आरोना लोगोफोर बेनिफ्राय माथो खालामनो होनो गोसो गैयैखौलाय नै आंना जानला माला होनलाबायो आंखौ बेनिफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायदों थेंक इउ होननांसिगोन आरोना आङो लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासि हरनाय थाबाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर